Hello guys, nontonमोनखौ गासैबो बरायफिनबाय आरो ना मन'बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ दा ब्लगखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामनाय जाबाय आरो ना दोङो गारिया बिथिं लोगो आंजों सासे फैबाय ओमफ्राय थाव दिपुनिफ्राय लानाय जाबाय ब्लगखौ बिथिं लोगोफोरा सफैथ'वाखै लोगोफोरखौ नेदों आरो ना बिथिंगालि फैगोन बे जाबाय तामुलपुर माने भुटान फैगोन बिथिंगालि भुटाननि बिथिं जाबाय आरो जोंनियानिफ्राय गुवाहाटि गासैबो फैयो आरो ना बिथिं साइडथिं बिथिं थाव दिपु दङ थावखौ सोना लाबाय आङो दा नोंथांमोना नायनो हागोन टाटाखौ बेसेबां उथिदो बहुत गोबावनि उनावसो दिनथिखोदों आरो ना थावखौ So, let's main agak nak lah. Kita sudah ada ready. Tahu mana ini? So, nontonमोनहा दायो मा नुयो नायनो बानो जाबाय आंनि मेगनजों ओमफ्राय बहा थांनो नागिरदों जों जाबाय बाथौ फुजा जादों आरो ना अच्छा हमको सिखा रिया है तारगुसियाव बे फुजाया बेयाव थांनायदो जोङो एनुवेल कनफारेन्स आरो ना बर'फोरनि गासैबो बर'आनो दिनै सिंगार दंनो फुकन बर' बिथांखौ दसे नायना फैनोसै जोङो बोरै पारफरमेन्स खालामो आरो ना बेखौ नायना फैनोसै बिदिनो गारि आंनिनो नाम्बारफोरखौ नायना ला स' गाइस दसे उनाव लोगो मोनगोन आरो ना नायना लादो आंखौबो फैसा होदो फैसा दंलै जानियाव मोनथाय थानांगोनथ' र' आरो जेन मोसागोन नामा मोसागोन नायनि सो मोसानांगोन फैसा खोना ज' इटुल' कामा जाबाय डिसप्ले 150 ल' मा जेनेबा सोना हो आंनोबो सालन भाई कुछ तरीका भीख मांग 50 ताल'सो होबाय आंनो 50 ताल'सो होबाय थेफाया फैसायानो गैया आरो स' लोगोफोरा फैजोब्बाय आरो ना बिथिंगालि फैबाय बिसोरनो लोगोफोरा गारि गंनै बोरायबाबो बिथिं दङ एन्ट्र'आनो दङ बिथिंबो आइसबाय क्लियार कुवालिटि नुदों माथो हो रुलि मार नामा इउटुबाव नांगोन ना हो दनि बायदि हो जेबो जादे आंनाव थाखादों मोनसे थांनो हागोन मोजां दङ बेयाव मानो होनानै माबारनाय नैखो बिखौ आंबो दा बारा मिथियालै ओरैबायदि So, most good are nice. Oh, wait, photo mesti channel lah, tengah dia no. Hello guys, dengan dari thangnya ke biar nas, taruh bagi pura bagi tu, itu betul nggak ada contoh dari. Baik. Taruh bagi tu, sekarang tu dari ini kamu nak nugunar na, beri lagi, beri kat video le. Woi, wah, mau ini itu, betul beri kan udah. So, kita dah pulang, supaya tunggu sekarang biar na. Terbang ke mana? Hello guys, nih datang supaya na. Ini main gate, pas interview kita kan aja jangan tamu na. Berjalan musak nama? ini dah. Ini dengan singer bah. Ini nala nih tamu. Tapi saya kan tukun bro ah. Program apa lagi dia jadi cari na? Ini dengan bayi domon dah sampai sekarang na apa pun na. Two hours later. Tinggal di sana dah file lebar na, tinggal di blog video kan file boy, ting main gate boy, dekhan aja kan main gate ko. Namun nama mali tu na kan ada, ting anggo para friend dia lebih bedi, nak pun apa sana. So guys, jeng dana main gate ting abdal arna, ni tinggal di sana sih. Ek kemarin pisa lagi arna video bista ka. Main gate iba. Mencari file dia mencari. कौन है ये लोग कहां से आते हैं Makan gale, तुम्हारे माम makan गया. चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह
A few moments later. दा को बिथाङा बरफनि मथा बुलायो आरो ना क्या बात कर रहे हैं बैसागुआव सानदोंमोन आरो ना दा गैला माथो रोजाबला मोनसेफोरखौ दोंसे रोजाबावनो होदोंमोन दा गैला रोजाबला लोगोफोरा थांजोब्बाय गासिबो स' दा जों थांसै आरो ना मा बुंनो उपाय गैला मोसानो लुगैबावदोंमोन दोंसे स' खालि बारा मानसि जाखायाखै स्टेजआवनो माने टिकेट दाननाय होन्दोंमोन ना जों खिन्थु टिकेट दानाखै आरो ना बेनि थाखायनो बैथिं थांसै दा न'सिम थांसै स' बैथिंखालि लोगो माइ बिराद आरो ना निजा सिजा माइ एकदम आरो आदसा दा जों थांहोलांसै न'सिम स' गाइसमोन नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो ना बैथिं दोङो गोजोनदों ओमफ्राय थेंक्स ओमफ्राय हाखाव दोङो धन्यबाद आरो ना आहाव कारने धन्यबाद थागोन ओमफ्राय निथिं दोङो दख'ना दखान दोङोमोन बैथिं दख'ना दखानाव बन्द' जाजोब्बाय दा बे आरेन दख'ना ओमफ्राय निथिं दङ गेट मेन गेटआव स' जोंना गारिया बैथिंसो दोङो स' आंनिया भुल जाबाय ओमफ्राय भुल जायाखै बे जाबाय जोंनि बर'नि बाथौनि आरो ना फ्लेगा ओमफ्राय नैबे जाबाय गेट नोंथांमोना मोजां नायना लानो हागोन स' गेट आरो ना मा लिरदों नोंथांमोना फरायनाय हागोन ओमफ्राय जोंनो रुंसारि अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है रुपनाथ बसुमतारी गोजोन्थों दिन्थिफुंसालि लोगोसे हास्थाइसालि खुंगा 32 थिदि बोसोरसारि जुथुमा दुलाराय बर' तुमसे ना हो पाएगा लोगोफोरखौ नायगिरनोसै ओइ मा खालामदो हामा बाथ्रा ना अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा आदसा बिथिं दोङो दा लोगोफोरा मथि दोङो बिथिं दा एकदम मिथाइ सिथाइ लाला जोङो मिथाइखौ आंनो बानायदों आं नोंथांमोननो ब्लग भिडिअ होगोन आरो ना सानसे मालाबा मिथिं बाथौ लकेल आरो साबि रिंग मोननाय जायो माने साबि मोननाय जायो आरो ना बिथिं दोङो बोग्रि सोग्रि दोङोमोन बोग्रिखौ जों जाया दा एसे गथ'फोरासो जायो बोग्रि नैथिंगालि दोङो मादैमोना बिथिं गुड नाइट जोबथि जों थांसै बाय बाय फुकन बर'नि माबाने सरि मोनसे बर'निखौ जों दोंसे रोजाबावनो होदोंमोन नाथाय रोजाबदिया जोंनि बे आफसुस जादों जोङो गोसोआ करे तो करे क्या बोले तो बोले क्या जेनेबा आफसुस नोंथांमोन नोंथांमोनखौ जोंनियाव दोङो आरो मा होनो तारिखआ है साफा जोंनि फांसनाबो खै तारिखमोन दिनै फांसन दिनै 5 जोंनि 3 तारिखै माने मा होनो बैसागोनि इंराजिनि 17 जायो खोमा इखौ देखायगोन आरो ना माबानि इंराजिनि दा जों थांसिगोन गारिफोरा नैबे जों नुवा बैसागुनि 3 जागोन गाइसमोन ओमफ्राय गारिया नैबे बैसागुनि 3 जागोन बैसागो बोथोरनि एसामिसनिसो बियो जायो अबसे सरि एप्रिलनि 17 तारिखआव आच्छा एप्रिलनि 17 तारिखआव जागोन आरो ना गाइसमोन स' गाइस जोङो दा मोसानोसो लुगैबावदोंमोन मोसानो मोनदिया आरो ना थांसै बाय बाय गाइस नोंथांमोनखौ फिर खेबसे भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर स' गाइस नै दा स्टार्ट होबाय गारियाबो जों थांसै दा लासै मोजाङै स्टार्ट हो नोंथां बिदि नोङो बिनाबो एन्ट्रक आरो ना इना रेस एडिसन होननाय बायदि आंनि आरो सुपार स्कट एडिसन नायनो हागोन गाइस मोननाय नाला आच्छा जाबाय जों दा लासै थांसै आरो ना टाटा लेट्स ग' नोंथां बाय लाना हो आंखौ है सोबाना होगोन सरि केमेरा आखाइ बुखार स' गाइस नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो ना आं भिडिअ खालामबाय आं दा हेलमेटखौ गाननांगोन सेफटि हेलमेटानो सरि
जियानो जा एम्फौ सिम्फौ हाबोन आरोना गारियाव बेनिखायनो हेलमेटखौ गाननांगौ आरोना गानना लाग्रोसै आं हेलमेटखौ स' गानबाय नै ग्लासखौबो खोबनांगौ ग्लास खोबाबा आरोना एकदम दा गारिखौ स्टार्ट होनोसै आरोना आङो लोगोफोर नोंथांमोना नुगोन आरोना नोंथाङा एसे साइडआव जा केमेरामेन बंद करो हाथ जोड़ के मैं